लोखिफोरानो फैबाय ओमफ्राय फिल्म देखायनो गोनांमोन फैसाखौ दा देखायथ'ला मानो आवलायनो थांनो थाखाय नै धन्यबादलै बिराद गोबाव जाबायमोन बिराद मोजां मोनबाय आरो जोंना रायजो राजा दं गासैबो दंजोबो खिस्रि जागोन आरो अमा बेदर अमा बेदर संनाय दङ गैया हेल' लोगोफोर खुलुमबाय दिनैनि गोदान ब्लगाव फिन खनसे आरो आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय आं दिनै दंफैयो नै जोंनिनो गामिनि माने लोक्षि फुजा बे लोक्षि फुजायाव माबायदि फुजा होदों माबायदि रायजो राजा नुजाफैदों जोंनि गोजोनपुरि गामियाव नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो गाइस होमबा नोंथांमोना बुजिलांगोन जे जोंनि हाजो सायाव फुजाखौ माबोरै होयो नैबे जाहैबाय जोंना लोक्षि फुजा मुरथि बहायनाय मण्डप जायगा आरो बेवहायनो जोंना फुजारिफोर दं नै आदामोन बिथांमोनहा साथाम थायो बिथांमोनानो माने खुलुमनाय सोरबा बायदिसिना बावफैनायखौ बिथांमोनानो माने गासैखौबो एक्सेप्ट खालामनांगौ जायो आरो दा बिथांमोना बे मण्डपावनो थाबाय थानो गोनां जाबाय जाय खुलुमो बिथांमोना बेखौ फोथा थुनानै हरनो गोनां जायो जिहेतु आमार সকলোৰে ঘৰত হ'লে দিওঁ আৰু আমি ৰাইজৰ এইটো সমূহকে আমি এইটো পাতা হয় এই তেতিয়াৰ পৰাই আমি ৰাইজে মিলি এই লক্ষী পূজাটো আজিলৈকে চলাই আহিছোঁ আৰু লগতে আনন্দ আহি থকা বছৰ বছৰ দিনতো ঠিক চলাই নিম বুলি সকলো लासै लांदो लासै दे बेखौ होनो दे सावना हो सावखानायसो जेबो नङा
দেউরি দা আমার দেউরি ধন্যবাদ আমরা অনুরোধ করা হোক বাস তারে মাজত আছে সকলোৰে ধন্যবাদ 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 ছাৰ আহক আহক ছাৰ আহক এইফালে আহক আৰু লগতে আছে আমাৰ হাসাপুৰিটো থাকিব নালাগে বজাই থাকে বহুত বহুত ধন্যবাদ আজি বহুত কষ্ট কৰি সুধি পিনিবি সুধি এই দিৱস ধন্যবাদ ধন্যবাদ থাকিল বুंना होदोब्रा बिसोरखौ मानि थाखाय বহুত কষ্ট কৰিছে কেশৱ কোচ তেওঁ এখনি পুৰাণ গামোচা সংবৰ্ধনা জনাবৰ কাৰণে আমাৰ কচুৰা মোচাহাৰী মই অনুৰোধ জনোৱা হ'ল এইটোৱে লাগিব এইটো আমাৰ ৰাজেন বসুমতাৰী আৰু লগতে আজিলৈ আমাৰ সংবৰ্ধনা অনুষ্ঠানটো ইতিমধ্যে আমি শেষ কৰিলে হয় Lengna lain nama. Apa lain? Polombir Musari. बहुत बहुत धन्यवाद मैं काल साथ खाबो ना बाय मैं मन साथ मैं खाबो पा बहुत बहुत धन्यवाद एलिगा सिस्टम माने रशिया रखी शुरू को গটিকে না দুনিয়াকে এটা হাত সাপুলি দিও এটো আমার গামরে যদি কাটারে এখন পুরান কাম করে হ্যাঁ আজ আমি জানাবো আমার আরতি ধন্যবাদ কিন্তু নামটো পুছব কই অলপ মন রাখিব জুবাই থাকে আমার এটো সকলোরে Ayo, jubel macam mana? হ্যাঁ yo এখন Jubel macam mana? Ada lagi jangan nang nai aku. সম্মাননা জানাবো ওকে দেওনাকে মই কই দিম स' लोगोफोर जोबथारनायाव नै दा रायजो राजाफोरनो जाहोनायबो खालामदों गाइस बेयाव नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांदो मिरामिसबाबो जाहोबाय गाइस नोंथांमोनहाथ' नुखाबाय फुजायावथ' बेदर होआ नालाय बेखिनियानोसै आरो ओंखाम आरो दालि आरो लाब्रा बानायनाय जादों आरो गाइस लोक्षि फुजायाव रंजा बाजाबाबो जाबाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासिबो बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंबो फुरथि खालामबाय एसे
बयबो बे भिडिअनि गेजेरजों नायलांदो गाइस नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव गाइस लोखि फुजानि भिडिअ बानायनायाव स' फाइनालि रायजो राजाफ्रा जाखां लोंखां एसे रंजाबाय दिनैनि जोबथा दिन नालाय लोखि फुजानि बेखायनो नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों नायलांदो गाइस जाहा बाजैमोननि जोबोद रंजानो आफसोस दंमोन बिथांमोना दिनै जोबोद रंजाबाय लोखि फुजानि लास्ट दिनाव आरो बिथाङा जाखां लोंखां बयबो रंजा बाजा न'आव गावबागाव न'आव थांनाय जासिगोन आरो गाइस आं सिंनि मेथाइखौ होआसै गाइस आं मिउजिकजोंसो खोन्थालांबाय नोंथांमोना नायलांदो स' लोगोफोर दिनैनि लोखि फुजानि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बाय बाय